गासैखौबो खुलुमबाय नैबे आंनि फिसा चिलेलब चेनेलावहाय आरो बाहाय फुल भिडिअ थागोन दै बाहाय निउसफोरनि बादि दानलु दानला गैया सिदा जायखौ लोगो मोनदों बेखौनो मा सोदोब बाहायदों बेखौनो आं गासिबो होजोबगोन बाहाय नोंथांमोना जाहाथे गोदानबा आंनि चेनेलावहाय साबसक्राइब आरो शेयार खालामना थाङो आरो जाहाथे फुल कन्टेन्टखौ बा भिडिअखौ नायजोबो मा बुंदों अब्ला खोनागोन चलो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बेनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों बिटिसिनि गोथार सान बिटिसिनि गोथार जोनोम सान आं मा सेरखो आरो आं मा नुखो खोन्थानाय बेब्रा खोन्था मानो फैदों बाहाय दा बेखौ जों बुंनो हाया बेखौ मालाय गावसोरनो मिथिगौ रायजोफोर माथो बेसेबां रायजो राजाफ्रा थांनानै थांबाय गथ' गथ' एसे नेनांगौ खेमरा खेबजाबा ना बेसेबां हायो हाथायखौ लेखाथारनांगौ मिथिबाय दा শক্তিকে সম্মান দিয়াটো সবৰে দায়িত্ব সকলোৰে দায়িত্ব আৰু এই বিটিচিৰ চুক্তিৰ দ্বাৰা দি আজি বিটিচি অঞ্চলত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে মানে এই চুক্তিটো সম্মান দিয়াৰ অধিকাৰ আছে আৰু এই চুক্তিৰ দ্বাৰা দি যোৱা 15 বছৰত বিটিচি অঞ্চলত এই পিছপৰা বিটিচি অঞ্চলত বহুত কাম কৰিব পাৰিছে চুক্তিকাৰীসকলে সেই বড়োলেণ্ড ডেটো আজিৰ দিনত মই উদ্ধাৰ কৰাটো মই দেখা নাই আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক যেনিবা অনাৰ দিব জানিব লাগিছিল আৰু ইহঁতে গুৰুত্ব দিয়া নাই কিন্তু এই বিটিচিৰ চুক্তিৰ দ্বাৰা দি যিখিনি ক্ষমতা পাইছে সেই ক্ষমতাটো ইহঁতে আজি চলাই আছে সেইটো সন্মান দিব জনাটো ভাল আছিল তেনেক আমাৰ আপত্তি নাই কিন্তু আমি বিটিচিৰ চুক্তিকাৰী হিচাপে আমি পালন কৰাটো আমাৰ দায়িত্ব আজি 22 বছৰ হৈ গ'ল এই বিটিচিৰ চুক্তিটো যোৱা 15 বছৰত আমি যিখিনি কৰিলে সেইখিনিয়ে আছে এতিয়াও এই যিখিনি বিটিআৰ চৰকাৰ চলাই আছে এতিয়া প্ৰমোদ বৰাই ইয়াত অততে ইহঁতে সমালোচনা কৰি আছে আমাৰ 15 বছৰত একো হোৱা নাই বুলি কিন্তু যিসকলে একো কাম নকৰাকৈ এনে বহি আছে এই সকলেহে মানে সমালোচনা কৰি আছে আজি আমি দেখিবলৈ পাইছোঁ তেওঁলোক আমাৰ ক'ব লগা একো নাই আজিৰ দিনটো বড়োলেণ্ড ডে বিটিচিৰ চুক্তিৰ ঐতিহাসিক দিন সেইটো আমি ইয়াত আমাৰ যথেষ্ট শ্বহীদসকলৰ অৱদান আছে আমি আজি এই চুক্তিৰ দিনটোত প্ৰথমে আমি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক আমি সন্মান জনাই পেলাই আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি দিছোঁ আৰু ইয়াৰ পিছত আমি ইয়াতে চিমিট্ৰিত 2000তকৈ বেছি শ্বহীদসকল আছে ইহঁতক আমি আজি এতিয়া সন্মান দি আছোঁ ডিফেবে 1 নম্বৰত আছে আজিৰ দিনত আৰু কোকৰাঝাৰতো আমাৰ ফাইটিং ইউপিপিএলৰ লগত হ'ব ইউপিপিএল আৰু বিজেপি ইহঁতে এলায়েন্সত আছে বিজেপিয়ে নেখেলিব বুলি আমি শুনিছোঁ ইউপিপিএৰ লগত আমাৰ ফাইটিংটো হ'ব জিকিব বুলি ভাবে জিকিব মানে এই যে প্ৰমোদ বড়ো যিখিনি মিছা কথা কৈ পেলাই ঘূৰি ফুৰি আছে বা ইলেকশ্যনৰ সময়ত যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে সি একো কৰা নাই আৰু নতুন কাম একো কৰিব পৰা নাই পাব্লিকক যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দি আহিছিলে সেইটো জিৰ' मा गोजोननाय होदों एलडिपिनि फेडारेल लिडारफोरखौ सोंदों बिथांमोना गोसो थिंनानै मा रिहाबिलिटेसन जादों मा मोन्दों दिनैसिमबो केसआव दङ केस सोलिगासिनो दं दिनैसिमबो जेलाव दङ बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेराखै बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आल्फाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां बिसोर
आल'सना पन्थी आलफानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलथ' गदों दा जाय सादिन आलफा फरेस्ट बिरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आल'सना पन्थी आलफानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जाना थां दाबो मान बुजिया रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेखौ टाइम लानो सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिङानो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिङानो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बेनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों हिसाबै जोबदों दिनै आलफा आल'सना पन्थी आलफानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनो जेलनिफ्राय गजोब्बाय आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा बिथांनि सायाव माब्लाबा बिनाय सोर आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा सोर दैदेनगिरि प्रमद खोथाखौलाय मा बुंबावनो बेयालाय गावनि सिखाव फैसा हाबबाय थाबानो जेबो गैया दे मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांमोनबो नुजाफैनो हादों लोगोसे सेन्ट्रेल बिटि मा सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्ति खालामनाय जेराव थानाय मा सुक्ति बेफोर असम्भब जोंनि थाखाय रायलायनानै बुंनानै फोजोबनो हाया बे प्रमदखौ आरो सुक्तिया खालामबाय नोङो बै बाथ्राफोरनि जेराव थानाय मा जाखो मा सुक्ति जाखो सान्थि फैबा सान्थि फोरोंदों मानसिफ्राथ' सिं नागारजोबना दङ बे बिनिफ्राव मा सान्थि फैलायना मोनगासिनो जेरावबो गासिबो बिसाङाव असान्थियाव मानसिफ्रा बेसेबां असान्थियाव जेराव दंगासिनो मानसिफ्रा गासिबो बिसोरनि फेमिलिफोरखौ नायदों बियो आरो जायफोर केस जानानै दङ बर' हाजिरानिफ्राय दङ हाजिरा हैनो हायाबा आरो हमनानै जेराव जोबफिननांगौ बेखौ सोरबा सोरबा खारलाबायो बबेबा बेंगलर बबेबा चेन्नाइ लेबार खारफालाबायनानै दङ एजेन्टनि माखासे लिडारफ्रा हाजिरा हैनोबो हाया हाजिरा हैनोबोथ' फैसा नांगोन ना दा हाजिरा हैनो हायाबाबो थांना दंनालायो थांनानै हमहैयो दा मानो जों जाबोनो दालाय नांगौ आं खारगोन होननानै बबेबा लेबार मावनानै दंलाबायो सोरबा खायसे जायगायाव खारखोमानानै दंलागासिनो दा सुक्ति खालामखांनायनि उनाव ओरैबायदि सुक्ति खालामबा आरो जेराव थांबावनांगौ जादों बे मा जाखो बे बोरै जाखो मारै जानो हायो बेबायदि सुक्ति जायो सोरबा जायखिजाया बे गासिबो प्रमद बर'नि बे एजेन्टनि खामानिजों बेखौ बुंनानै लादों आं बुंदों जायखिया आंखौ दा जेबो खालामनो हाया मा खालामनो जायखिया बेखौ जनांसिगोन सरकारा फैगोन आं सहाय खालामो आं बुंदों नोंसोरनि एनडेटनि जेसेबां लेबार केडार दङ जोङो प्रमदआव फैफिनोब्ला आरामसे जेलनिफ्रायबो दिहुननो हायो समाय नाङा आरामसे केसखौ फोजोबना होनो हायो बेखौ नोंसोर जोंनि थाखा राखा मावना बेबायदिफोरखौ उल्था जानो जोंखौ फोसाबो बै जोंखौ कभारेट खालाम जोंनि खामानि मावफा जों जाहाथे सरकार बानायनो हायो आं सहाय खालामो आं बेखिनि साहस दङ सोरखौ आङो सुक्तिनि उनाव जेराव थानाय बेवहाय सम्बरफोरनि बिजाबफोरखौ नुफेरदों आलफाया दिनै बोरै आलफा आल'सना पन्थी आलफाया सुक्ति जानायनि दाख्लै सुक्ति जानायनि सिगांनि लिडार दं केडार दं गासिबो साफा बजोबखाबाय जाय दा सादिन आलफा बिसोरसो फरायसुलाजों जायफोर दंफायो बिसोर मोनसे जेराव दं जानायफ्रा गासिबो
आर'जमाफोरनि आलफानि लिडारानो खेदारानो गजोब्बाय सासे गैया जों मानि जाखो बे दिगिनाल जायखिजाया आं बारा बुङा जोंहा बेनो इलेक्सना बैसागुनि सिगांनो जागोन बैसागुनि सिगांनो जागोन जोङो जायखिजाया देरहासार जानांगोन क'क्राझार लकसभा बे क'क्राझाराव गोलैयो जोंना क'क्राझार लकसभाया फरबदला समष्टि थाबाय गसाइगाव थाबाय दतमा समष्टि थाबाय क'क्राझार थाबाय चिरां थारमाने सिडनी थाबाय बिजनी थाबाय ओमफ्राय मानास थाबाय ओमफ्राय बाक्सा जोंना 8था 9था बावखुंग्रिबो दङ फरबदला बावखुंग्रि 9था ओमफ्राय हजों दरं उदालगुरि दङ भेरगाव तामुलपुर गरेस्वर उदालगुरि आरो माजबाद 7था जोंनि बिटिसिआव बाहेरानि बिटिसिनि बाहेरायाव 6था अब्लाबो जोङो दरं उदालगुरियावबो जों देरहासार जाथारगोन दिनैनि दिनाव जेखौ नुबाय थादों आङो 1 नाम्बारावनो दङ जोंनि पार्टी बे সকলকে ধন্যবাদ থাকেন আজি আমার বড়দের কিছু অংশ বা সেলিব্রেশনত এই সেরেমনিয়াল যিটো সভা ইয়াত উপস্থিত হোৱাৰ কাৰণে আগতে তিনিটা আমি এনেকুৱা আমি প্ৰগ্ৰামবিলাক বছৰে বছৰে আমি পালন কৰি থাকি আমি কেতিয়াও পাহৰি যাব নোৱাৰোঁ এই বদলতে কিন্তু আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক যিহেতু শক্তি দ্বাৰা পোৱা ক্ষমতা এই ক্ষমতাটো লৈ পেলাই আজি সমদলে সরকার চলাই আছে কিন্তু আজি ইটোকে শ্রদ্ধা জনাব নালাগে সন্মান দিব নালাগে ইয়াকে আৰু ডাঙৰ আৰু ডাঙৰ কি কৈ দুৰ্ভাগ্যজনক ডাঙৰ কথা শিকিব লাগে এইখিনি কথা সকলোকে মই অভিনন্দন শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু মই সেইখিনি কৈ মই বক্তব্য দিয়াতে সাজু सागर बहुमूल्य चुक्तिकारि हिसाबै आरो बिथोनफोर हिसाबै जोङो फैगौ समफ्रावबो फालिलांबाय थागोन बे बड'लेण्ड डेखौ आरो जोङो बे बड'लेण्ड डे अबजार्भ खालामनायजों लोगोसे फालिनायजों लोगोसे जोङो शहीदफोरखौ सनमान होगोन बिथांमोना बावगोन बड'फाखौबो जों सनमान होगोन जोंनि बे प्रग्रामा कन्टिनिउआस बोसोरफ्रामबो सोलिलांबाय थागोन आरो जों बावनो हानाय नङा इহঁতৰ शहीदৰ কাৰণে এই শহীদসকলৰ অৱদানৰ কাৰণে আমি আজি বিটিচি পাবলৈ সক্ষম হৈছিল আৰু এই বিটিচিৰ যিটো ক্ষমতা পাইছে এই শহীদসকলৰ অৱদান আছে আমি কেতিয়াও পাহৰি যাব নোৱাৰোঁ আজি যিখিনি এনজয় কৰি আছে বিটিচি বাকী ৰাইজে কিন্তু শহীদসকলৰ কণ্ট্ৰিবিউশ্যন আছে শহীদসকলৰ অৱদান আছে এইটো আমি কেতিয়াও পাহৰি যাব নালাগে আৰু পাহৰি নাযামেই আমি ভৱিষ্যতৰ দিনলৈকে আমি সেইটো সদায় মানে এই দিনটো আমি পালন কৰি যাওঁ আমি